दिनैनि हाबाफारियाव सायाव जों बुंनो सानदों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि बड' चेनेल नायगिरि मोजां मोनगिरि साफ्रोमसिम गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। बड'फानि गेजेरारि सोलायनाय मावथांखि आरो बड'फानि बोसोन फिलसफि आइडिय'लजिखौ सिगाङाव दोननानै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावलांबाय थागोन। दा बेजों लोब्बा लाखिनानै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै साइकेल सालायनाय हाबाफारि लानाय जादों। बे साइकेल सालायनाय हाबाफारिनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बर' समाजाव मोनसे गामि गामि सुबुंफोरखौ फोजाखांनाय, सोलोंथाइ बिथिङाव जावरिखांनाय, समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानाय बायदि बिथिंखौ जोङो सांग्रांथि होनो थाखाय दिनै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे साइकेल सालायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। गोबां बिथाङा गावनि आइडिय'लजि स्टेटमेन्टजों गोबां बुङो, खिन्थु जायफोर जोंनि बेबायदि बाथ्रा बुंनाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बिरोधि होननानै जों सानगोन। मानोना साइकेल सालायनाय हाबाफारिजों जों गोबां सांग्रांथि लाबोनो हायो, रायजो राजाफोरखौ जों सांग्रांथि लाबोनो हायो। दायो जों साइकेल सालायनाय हाबाफारिजों गामि गामियाव हाबनानै गामिनि ससियेल एबा दैदेनगिरि, समाज सिबियारि, इन्टेलेक्सुयेल आरो फोरोंगिरिफोरखौ लोगो हमनानै समाजनि बिथिङाव जों सावरायगोन, सोलोंथाइ बिथिङाव जों सावरायगोन। दा बेखौ गोबां रायजो राजाफ्रा एबा जोंजों सापर्ट बे साइकेल सालायनाय हाबाफारियाव दा गुबुन माखासे राजनिथि गुबुन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि अपोजिसन जे बिरोधि बैफोरसो बायदिसिना गावसिनि आइडिय'लजि फिलसफिजों बे बाथ्राखौ बुङो। नाथाय बिथांमोननि बुंनायाव जोंनि दुलाराय खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो बिथांनि बुंनायखौ जोङो नेवसियो आरो जों लाबा लाब जाया बिथांमोननि बुंनाया।